स्टुडेन्ट इउनियना मालाबा पार्टियाव ओंखारो नामा स्टुडेन्ट इउनियना मालाबा पार्टियाव ओंखारफैदोंमोन जियानो बास जादों बेखौ खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनैनि टपिकआ जाहैबाय बिटिसि इलेक्शननि दावराव दा मोनसे बिटिसि इलेक्शना दिनै जागायबाय मोनसे दावराव जानाय बा दुंहाव थासारि दा बेयो जागायबाय दा बेयाव जों नुनो मोननाय जादों एबसुनि मेलाव दुंहाव थासारि दा एबसुआ मोनसे हाबाफारि लादोंमोन एबा मोनसे मेल लादोंमोन दा बेयाव मोनसे दुंहाव थासारि जानायखौ जों नुनो मोननाय जादों दा बेजों लोगोसे दा इउपिपिएलनि राकेश ब्रह्म बिथांनि जा गारि दा बेयाव अन्थाइ खुबैनानै दा ग्लास बुख्रुबनाय दा बेनि मोनसे नुथाय दा बै टपिकखौ जोङो सावरायगोन एबा बे फुल डिटेल्सआव जों बेखौ सावरायनाय जागोन 24 नं मुसुलपुर समस्तिनि केन्डिडेट इउपिपिएल केन्डिडेट राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे नोलोबारि मुंनि मोनसे गामियाव मोनसे मेल लादोंमोन दा साउदिं मेल दा बे मेलाव बाहागो लाफैनायनि उनाव दा बिथाङा जेब्ला न'सिम थांनो ओंखारलांदोंमोन दा बै समाव बिपिएफनि जा सापर्टार दा बिथांमोना फैनानै एबा बिपिएफनि वर्कारफोरा फैनानै दा बिथांनि गारियाव खुबैनानै ग्लासखौ बायहोदों दा बे खोथाखौ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय जादों लोगोसेनो दा बिथांनि ग्लासखौ खुबैग्राया साब्रैमोन दा साब्रैनि गेजेराव ग्लासखौ खुबैग्रा साब्रैखौबो होसोदोंमोन नाथाय साथामा खारदों सासेखौ मोनदों हमनो हादों बिथांनि गार्डफोरा हमनो हादों दा बे खोथाखौ फोरमायदों लोगोसेनो बिथांखौ दा पुलिस स्टेशनसिम लाबोदों दा बे खोथाखौबो रोखायै फोरमायना होदों मुसुलपुर पुलिस स्टेशनाव दा एफआईआर होबाय दा बे खोथाखौबो फोरमायदों मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा दा बेखौबो जोङो नुनो मोननाय जादों अब्ला दायो जों मिथिनो मोनबाय दा बिटिसि इलेक्शननि मोनसे थासारि दा बेखौ गोजोनै थांगोन सानदोंमोन नाथाय जोङो दा बेयाव मोनसे दुंहाव थासारि जागायनाय दा बेखौ जोङो नुनो मोननाय जाबाय लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मोनसे मेलाव बिपिएफनि सुबुंफोरा थांनानै मोनसे दुंहाव थासारि खालामहैनाय एबा दावराव दावसि खालामहैनाय दा बे नुथायखौबो जों नुनो मोननाय जादों अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दा बै मेलाव दुंहाव थासारि खालामहैनाय दा बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव गोजोन्थों ada sarjau dong lagi Epsuni ini Epsuni sarjau dong lagi ada Epsuni sarjau dong nama gahe nih student uniona malaba parti ओंखारो नामा student uniona malaba parti ओंखारफैदों student uniona 1997 मायथाइयाव बैखौ पार्टी गैयामोन बैखौ आसुआ खैनाबा गुने कालेगनिफ्रायबो जिउरामखौ देरहाहोदो जों बे सिटुएसना बेलेगमोन बे सिटुएसना बेलेग नाथुराम बर'खौ देरहाहोदो आरो दिनैनि सिटुएसना बेलेग दिनैनि सिटुएसना माने बे सिटुएसना बेलेग Ada yaudah ada Epsuni kan apa itu ada parti ini nama yang meeting apa itu? No ada, ekdom ada simple question. Ada, ekdom simple question. No ada. जों सब बाथ्रा मिथिगौ no ada ekdom. Ada ekdom simple question. सब बाथ्रा मिथिगौ जोङो simple question. Ada Epsuni जानानै याव सब मिथिगौ जोङो रायजोआ सब मिथिगौ आदाया बुं Epsuni जाना फैदो ना याव पार्टिनि जाना फैदो इखौल' बुं Epsuni जाना फैदो
Absuni जाना मा बाथ्रा बुंबाय बेयाव आरो जोङो बेवहाय दा थानाय एक्जिस्टिं गभर्नमेन्ट बर'खौनो जोङो सरकाराव बिनि थाखाय जों सापर्ट खालामदों आरो खैराबारिनिफ्राय धरनिफोरखौ देरहानांगोन होननानै बुंदों कारना बिनो बिटिआर एकर्डआ जोंहा मावफुंजानांगौ दिनै जोंहा बिटिआर एकर्डआ दाबो आबुङै मावफुंजाया बां मोनसे बाथ्रा जों एकदम सिम्पल इमान बुंनो गोनां बाथ्रा दरकार गैया रायजोआ सबबो मिथिगौ एसां बाथ्रा बुंनो दरकार गैया नंगौ नङा शर्ट कुइसन एकदम बेफोरो दा जों बिपिएफ आबो बर' नंगौ ओमफ्राय इउपिपिएल आ बर' होमबा नोंसोरो जोंनि मानो सापर्ट होना जोंनि मानो माबा खालामाखै बिटिसि एकर्डआ एख' गैया नामा होमबा बिटिसि एकर्डआ एख' गैया नामा होमबा जों गिदिं गाबोननिफ्राय जों गिदिं पार्टियाव जों गिदिं पार्टियाव जों गिदिं इउपिपिएल जोंल' मानो गिदिंदों नोंसोर होमबा थिगानो दङ जों मानदों नोंसोरो बाथ्रा रायलायदों सिगा बाथ्रा रायलायदों सिगा नङा बे नङा बेफोर सब मिथिगौ बयबो सब मिथिगौ जोंहा खोना जोंहा अबजेक्सन जेबो गैया मात्र अबजेक्सन जेबो गैया पार्टियाव मानो बाहायदों बासिखौ पार्टियाव मानो बाहायदों मिथिबाय लोमसाव हाग्रामाया पार्टि खालामनो बुंदों एबसुनि जाना बे रखम दिहुननो हाया नङा मानगोनां जों रायज्लायगोन रायजोआनो बाजादों बेखौ बेयाव रायजो नागालासि नङा